Sini krong nai tong nai jodo tahuk tei bukuk song norok nugui man khana singo jorau phai sok paijak Agartala Badarghat railway station norok jotono saimano thalai thangnai 27 tarik November salmario Dilini jontor montro Tipralen tai Greater Tipralen ni sanmungo khorangti sanani thangmani Tipra mothatai IPP ni adong rok ঠিক খরাংতি সাবাই মানে ইয়াগুলো নরক যতনো সাইমানো লাই থাংনাই 2 তারিখ সারিগ দিল্লিনি সিমি ট্রেন মালখুংচলি মানে ইয়াগুলো তিনি থাই সপাইগাও জরাবো আগরতলা বাদারঘাট রেল স্টেশন দিল্লিও থাংনাই ত্রিপুরালেন্ডাই গ্রেটার ত্রিপুরালেন্ডনি সানমঙ্গ ত্রিপুরা মথাতাই IPP ni অজমারক নাইদি খরকসাকে ত্রিপুরা মথানি লিডার রক অংখলাইমানি आं पुलानो बाय बाय किसे कक सानाय 2 तारिखनि सिम ट्रेन गामानि ट्रेन बेलाय लेदोंजाक जों साइमान का मिया सारिगनो सकपैना दंमानि बा मिया हरगनो सकपैनानि दंमानि आसक लेरजाक ट्रेन नि बागै ट्रेन तो थुनानि जानानि बादम थानानि बेलायखे जों जाल आताय खना बाहाय बाहाय कष्ट रक न फेसमा खायगा बिसे साइखनागनि नि अब तो बेलायखे हामबाय जों दिल्ली जन्तर मन्तर रुवाना 27 तारिख रेलायमानि কষ্ট তো মানো আবো নক গেবা আবো ট্রেন ছে কারণ চং আসুক বরক 2000 মতো বরক থাংজাক আবো চামং নমু থেকে কিছা মিছা কষ্ট নাইনো কারণ নগো মা গান্তি ন মামি সুং হাই আবলাবো বুইনর মানান হিংকে চামং হিংকে তো বুইনর সংজাক স্টেশন মান খাইকে আবো মাছা নাই হাইপানো টুকিটাকে খেলাই তো যত ন ফাইলেকে কষ্ট ন কষ্ট ইয়া ও কষ্ট তো নাইনো স্বাভাবিক হিংকে जों जे जायगा तिप्रसाद फामु थांजांनानै हिंके कष्ट खालायाखै आबो कोनदिन केस्टा मिलियाहि माने कारण अ जराव नबार फाइबो पथर फाइबो निं साक सयनानै नांनाय जबावा अंखर गाहिंके बेबाक नों सयनानै नांनाय अ सयमुं न जों थांनायाखौनो फिरगय फायखातिनि दाबो बादारघाट स्टेशनाव जों फाइफ्रोबो कुनो কষ্ট লাইফান আসুক কষ্ট সালো ফাটি বিসিক রকে মাইজা লাইকা সালো তো ফাটি বসো মামানে জরাখাই মাচাই জরাখাই মাচাইয়া जों जेखुनु माने पाय फातानि किसा मिसा खरकसा पाइखांके खरकसानि माइचिंके जों 3टा माइचिनो 12 जन बाक्लाय चालायो अजराबो दङ गाहायपान कुनु ककरे कुनु कष्ट आबुनो ता बाहाय मा दं आगि तो नों IPP दंफ्रु Tipralenni sanmungo bisibrumno jontor montor khorang tisa jago tabuk je jointly thansa keo jaga phailai manmani khorang tisa lai manmani a jagao nang khoroksa participant engei thangai sogei manmani bagi bahima tongseng au belai kokka no sungka kha tongthoma to thansa je jaga jong tiprasaro thamchang mani IPF tirobo songmai joint movement khlaimani bagai thanchang moi je thangoi Greater Tipraland সামনানি বাগৈ থানচাং মানে আবো যতনি খাওন তংসুজাক সারা ত্রিপুরাসা ফাতা তংনাই ত্রিপুরাসা যত খা তংসুজাক অমাইকে जों থানচাকাই চিন ত্রিপুরাসানো जों ফিয়ক লাইনানি নাঙ্গো মুক্তিরে লাইনা নাঙ্গো খা বাগসা খা থামজে একে কোনদিন जों ত্রিপুরাসার ফিয়ক জাগিয়া আবো সত্যক ইংগা আবন বাগনে जों থানচাকাই অর মুভমেন্ট খাইমানে বেলাইকে তন্ত্রকা দিল্লি যন্তর মন্তর থাঙ্গৈ এমন ভাবে টংথকা ত্রিপুরাসার আসুন নিজেনি কানমুং চুমুং বাই রিগনাই রিসাবাইকে जों सासावो सारा दिल्ली चिनि पारा हाइच मा तंसु आसुके खा टंथका ত্রিপুরাসা सिमि सेवर लिलाक लाई टंलाइखा जरा दिल्ली बासिर बरब टंथका माने बुरिरंग सबसे बर माने नुगै टंथक जाखा बुरिरंगनि बिसिं तिनो जेसा सामुफान खलायनानै सम्भव बरक निजे कगु मासाका ओ जगह चिना MP रक फाय कक रेखा त्रिपुरा लेनगाटा त्रिपुरा न बरक पार्लियामेंट न बरक कक्ति सानाय बरक त्रिपुरा सारंनि बागै बरक कक्ति सालायनाय हिने कक रे लांखा आबो खा टंथं माने हिंकै अ सारा आं साना मुसुमाकै त्रिपुरा सानि MP बतंगले चिनि MP त्रिपुरा सानि त्रिपुराव किन्तु जेबाबा फातननि बर रक MP रक मन्त्री रक फाय जे कक साका चिनि बागै Greater Tipraland no ককটি সনে পার্লামেন্ট হিনে সাবো কিন্তু চিনি ত্রিপুরাসা MP তঙ্গর চিনি ত্রিপুরাসা যতনি MP কিন্তু একদিন ফোন ত্রিপুরাসার মুথাংনে বাগো কক সায়াবো जों दुख नांगौ आं वानसुगो सालसाबो थानसा लामाबो फायनाय हिने मा हिनो
ang bo oja tongphano bukha tongthogyang tongna bo khao kosto nangna sana muchungmano kok ma sayani bagoi bukha dugoi tongkhana ne khakao salsa bo phaina hinkao ar jodi phaya hinke Tiprasar kundin mukti manglak tabuk je buthar jago tothar jago ongoi tongo nung tabuk se bichar maya ekdin amhai din phayano nogo phai kokjangnai nogo phai buthar jangnai afro nung MP hinai nung montri hinai sawoi thangoi kok sawoi gopal buphai kok kapphano nung odin tai manglak abose nung cinta khaina nango Tiprabase cinta khaina thanchani lamao ফাইনাল নাংনো বুবাগরা যখন থাংছানে কক সাওই Tiprabase Tiprasarongno কবগই তো হিকে जों ताने आलगांनायबा जतनो थानसा फाइकेनो जों मुक्ति मानाय balai balai ke hambai bai ni jora ka hamni bagi lengjang ni bisingo ang haino haitebo adong rok bai kok sanai chini buskango YTF ni president MDC Ronel Leborma जों जतन साइमानो YTF ni luaji Mumbai no taklai ni je Tipralen eba Greater Tipralen ni sanmungo dilini jantor mondor khorang 30,000 mani bini experience जों obon kok salainai bobo boro bohaino dilini jantor mondor khorang 30 boi phaijak o je movement ti taklai ni je gathering je chirin demonstration tabuk Tiprabo kifil phaibai kanin experience ta mobo ki successful honi janang successful no sini je Tiprani chairman eba joint movement ni je adong okra sini bubagra bobo sairika o rally ni dinono je sitting demonstration asumani salono sairika o demonstration successful sing Delhi je অভিযান je sitting demonstration khamini tabuk jora 70 বছর রমই ওয়াইসে পনো আলকা হানি আলকা পার্টি নি কটর এমপি এবং মিনিস্টার রক কটর লিডার্স রক ফাই সিনি লগি গেডা Tipralen সাপোর্ট ফাই বড় ওয়াইসপন ফাইয়াক তাকলাইনি বিসিওনো তাকলাইনি অ সিটিং ডেমনস্ট্রেশন বড় ফার্স্ট টাইম ফাই সিংনো সাপোর্ট খাইপিকা লগিরু ফাইকা তাই বুসকাং সালা বড় যে সিনি Tipralen গেডা Tipralen এবা স্টেটহুড ডিমান্ড ন বড় পার্লামেন্ট তিসানাই অম্বইনো ডিমান্ড যে 70 বছর রমই সিনি হাউস সিং সাতক পিদক খাইতন জাগি যে সিং সানমুং সাননা নাংমানি অ সানমুং ন সিং যে দিল্লি অভিযান খাইমেন অম সাকসেসফুল হनै আং গসি obo ki bisi brum brum no tongnai agi to IPF ni luaji Mumbai bisi brum no jantor mondor Tipralen ni sanmungo khorang 30,000 tau to combine babe taklai to chengja khangke next year obo dobo haike nan sanjaknai bobo haike wan chomur tongno YTF ba Tipramo thani bekak जों जे सगगर Tipralen माय सक सिं चबा तो जों खाइथानाय बुवारन लिडारशिप दबो जे बुवार साथै ओ एक बছর न लुकुरक जे सिं Tiprasa दफरक न रमा नासिंनाय सज्ज दो जमा नारनाय ओ एक बছর बुवारन लगी जों फान रुइ बनते फान क्राक खाइ बिन चबा बन लगी रुइ जों मन सें क्राक खाइ चबानि माने गप्लाइ मा खाइनाय अमनो सिन डिमान्ड समान थानाय आसा खाइ स्टेट मान थानाय tabuk obon iya gulo boda IPF ti bainor je thanjang laimani haino hai dili tongprono no je singmani hai tabuk haino hai singnani musungo o je thanjang laimani obo next oboda o dili movement iya gulo boda continue tongkain bahai kin thir অবশ্যই जों কন্টিনিউ তংনাই IPF ti bai je जों jointly je movement खाइमानि बस्कनि सालाबो जों तेबो movement jointly खाइनाय तेबो जों चबा jointly खाइथानाय कांग्रेस जों Tiprasa दफर थानसानि सिन फान थानसानि बिसिं दिन सिन मानदै सकटाय बसों माननाय बस्कनि thang puro busuk jora busuk borok thangga total IPF ti be Tipramo thamilwi ta kifil puro busuk kifil kanin tani थानाप्रु जों प्राय एप्रक्स 1700 है जों सहिका दिल्लीओ दाउ हाइनाप्रुबो बाक्सा फ्लाइट बे हाइके बाक्सा जे कष्ट जे रुगि सुगि तंनाय रक जे सरि अग तंना हाइमिया तंनाय बर फ्लाइट बे सकपाइके तबो 1600 नि कासाकासि तिनि हाइ बर सकपाइके आइ एकटा abuk dofani bagai 7 din train bai thangnai rok nei mano sagno ya farmani nang bobo haike nini mothani bukhaktei YTF ni bukhaktei kok kasanani musungnai khaka hamya phanani musungnai বড় কষ্ট না কষ্ট হইয়া ওই যে ট্রেন জার্নি খাইমানি বরং না অনেক মানে কক বাই বুকুক বাই সাবাই এবং না অনেক হামবাই মা ইয়াফর এমনকেন বড় বুসকানি সালাবো লগি রুথুং সিন লগি সিন চবাও ইয়াক বাই ইয়াক খাই বড় গোথাওই সিন যে মানতে সকটাই মাই আসাক যে সিন Tipralen গেদার Tipralen এবে স্টেট হুন মাই আসাক বড় লগি রুই থাং নানি থং balai balai ke hambai MDC Ronel Lebormanam anor nugiman khana kathangawai mung jeng haino hai thangmani jorani haikeno অজরাও ফাই সক পাইজাক তিনি কক্তি সালদি পর্তাবুক ঠিক একটা তামই টঙ্গ চিনি মাংপ্লিউ নরক নুবি টংখানা আগরতলা বাদারঘাট রেল স্টেশন নিসিমি কথাং আওয়াইমুং ফাই সক পাইকা দিল্লি নিসিমি
सालब्रै रमै रेल मालखुङो आसुकजाक बरक जरावो माचाइया जरावो मा थुइयाके बरक दफानि बागै सागनैया फारै दफानि बागै जत कष्टनो डेडिकेट चामुं नमुंनो डेडिकेट थायो बहायके दिल्लीनि फाय सकबायका आगरतला हायना हायनागो किफिल थां सकबायनाय अबहायके न आयं तैबो आदां रक बाय कक सालायमानि मांग्रि रक नरक न फुनुंनानि चाइटकनाय नरक जयबै नायतंनि जिनि खरा Kebang mariro, bugrano kebengka, kebang ma bororo, bugrano sezaka, kebang ma netaro, bugrano hanya shalaika. Kebang mariro, bugrano kebengka, kebang ma bororo, bugrano sezaka, kebang ma netaro, bugrano hanya shalaika. 오 제스 파노 개뱅고 제스 파노 셰자보 제스 하냐 샤파노 아버 뭉샤 주리야 디니 그바연데 구노카 디니 그바연데 구노카 디니 그바연데 구노카 까미 까미 샬라이카 바जार 호जार 샬라이카 가용근한데 샬라이카 Sikliro pali thanglai tong thogai mashalaika Otambu pano paya ko kufur hene kacha hene uthai hene palai hene hamsa o phai bai shidi ubagale nanori kango ubagale nanu hatsago ubagale nanori kango ubagale nanu hatsago bubagra bubagra bubagra
बुग्रानो के बेंका गोबांमा बर' रक बुग्रानो सेजाका गोबांमा नेता रक बुग्रानो हान्या सालायखा गोबांमा आरि रक बुग्रानो के बेंका गोबांमा बर' रक बुग्रानो सेजाका गोबांमा नेता रक बुग्रानो हान्या सालायखा 오 제스 파노 깨뱅고 제스 파노 셰자보 제스 하냐 사파노 아버 뭉샤 주리야 디니 그바이 은데 구노카 디니 그바이 은데 구노카 চিনি খং নাই তংনাই যত তাহুকতাই বুকুং সং নরক নুগুই মানখানা আগরতলা বাডারঘাট রেলওয়ে স্টেশন নিসিমি সরাসরি সম্প্রচার লাইভ টেলিকাস্ট এবা কথাং আওয়াইমু जों যতন সাইমানো লাই থাংনাই 27 তারিখ নভেম্বর সালমারিব দিল্লিনি যন্তর মন্তর ত্রিপুরালেন্ডাই গ্রেটার ত্রিপুরালেন্ডनि सानमंग खरां टिसानानि बागै ত্রিপুরা মথাতাই आइपिएफनि आदं रक ओंयां हानपानो 2000 नि बरक गोबां सुबिका थांका नि बरकनि बदलनि बागै साजाकमानि थांमानि यागुलो ठीक 30 तारिख ताई 1 तारिख डिसेम्बर सालमारिब सालनि रमै खरां टिसाजाकमानि यागुलो दिनि हाइनो हाइ 4 तारिख डिसेम्बर हासेव किबिल फाइसक पाइका ত্রিপুরা মথাতাই आइपिएफनि आदं रक आं मानखांखाकै खरकसासक बाय कक्सनानि जायतकनाय ट्रेन बाय किफिलि अलजराबो फाइसक बायजाक नुगै मानखाना गोबां मा दं रक आं खरकसासक बाय कक्सनानि जायतकनाय खरकसासक लिडार रक बाय नुगै मानखा ताबुक ठीक फाइमानि यागुलो रेल स्टेशन बसकांगनो बरक सालनै सालथाम रमै गाहामके चामुं मुंमानिया दैमानिया माइमा जाया आबोनि बागै फाइगांगेन बरक नर जन काइसाके चामुं दजाखा नुगै मानखाना माइ चालाय दंग ताङै हिगांके सालनै सालथाम रमै बरक जाया दंमोन यागुलो दिनै माइ मानखा माइ मानै आं मांबोलि टिसानि कयनाय यांनि मांबोलि माइ चालायमानि मांबोलि रखुंनानि बागै सालब्रिनि बिसेंगनो बनो नकनि मामुइ संजाक एबा सिनि हासनि मामुइ बरक मानखा जानानि बागै नुगै मानखाना अखुइजाक बरक दैमानिया माइमा जायाखे दफानि बागै जबा खलाय किफिलि नगो फाइसक फाइका ताबुक हाइनो हाइ बरक नगो किफिलि थांनाय आं मानखांखे जानाय रक बायनो थाइजा थाइनै कक्सनानि साइतकनाय यां उलकुक दैफानो थांसिबानो नुगै मानखाना यागो यागो माइति लेजाक जतनो जार जार पेकेट खुलक लायै जार जार माइनि पेकेट खुलक लायै बरक जानानि बागै तियार नायजाक आं जाता दैफान कक सासेनाय सालब्रै रमिनो तो ट्रेन दंखा अबहाय माइ गाहाम मा जाया दै नांमानि दैमा नंया सालबोसो बा बबो बोसो गन्तां खाना सालाके जों गदोंमानो मा सालालिया मा नङालिया हायबानो जों जरा जुरुके समय रजाबो आफरनो जों पाइबै दै रक जे नांमानि पाइबै जों नावै चालायो अमा हायता अमाके पेसेन्ट दग जेपुर बाथाकपुर बबहाय सामुं रक मान माइ तो जों मा जायानो हायबानो जों ब्रेड रक मावो रुटि रक मावो केक रक मावो ते दै रक अमा हायके जों पाइबै नावै चालायो बाहाय नरकनि बिसिङाव सा खामिया रक ओंखा लुमखा बहाय रक दं नरकनि अबहाय तो कुनो या ताबो हाबानो जत बरनो जतनो उइक जाक बसा केबल बायजाक अब माइ रक तो मा जायो बागो नरक नुगै मानखाना जतनो माइ खुलक लायै चालायनानि बखाक थांनाय दङ तुरुक तुरुक आं मानखांखे खरकसासक बोरै रक बाय बुखुकजोक संबाय कक्सानाय यांगो खरकताम बुखुकजोक नरक नुगै मानखाना बाइकत नरक चालायना नायते ना किसान नरक डिस्टार्ब खायनाय सालनै सालथाम रमै नरक तो माइमा जाया दैमा नंया ताबुक हासेनि चामुं मानखा बो नगनि संजाकनि याफानो बाहाय सालब्रै रमै मा जाया मान नंया बेलाय दा कष्ट अंखा बाहाय मा दं साकसा सिनि साग सरिनि बागै हंके तो कष्ट न फियाबा सिनि हानि बागै हंके अब कष्ट याखो सिनि बागै अब फियाबा जों अखै दिकांके फाइमानि जराव सिनि बुबाग्रा सुनो सामुरो माने बागै बेलायके खाबु खातुंखा खाबु खाकजांखा बुबाग्रा आयोग लखुं बिसिसा सानै तो टिप्रालेन एबा ग्रेटार टिप्रालेन माननानै बोखा गैया तैबो गोबां बिसि सानानै नांथ'थक ओंके बिसि बुरुम दानरक थानानै बा नोंसा गय थांखानानै बागै खाथन जाक जों आं साइजोंया जे आंनि ग्रुप जतनो नेक्स्ट मानो फानो जों नेक्स्ट मानो फानो फायने तयार दं जों मासे माने फानो अब सिनि कुनो दुख करे बाइकत नि सिनि मुंथानि कामिले बिया आंके उदयपुर किल्ला डिस्ट्रिक्टनि मेम्बार रतिबाला चमातिया आं हायनो हाय आं ताइ खरकसा सक बाइ कक्सनानि साइतकनाय निनि बुंले तामो ताइ बियां ani mongke susterani angke kilani 27 तारिख थांमानि ट्रेन थांपुरबो सालथाम ता फाइपुरबो सालब्रैनो हनै मानो थां फाइ 7 दिन गाखा बाहाय मा दं 7 दिन नगो गरै 7 दिन ट्रेन
सालनि दिल्लीबो मासे मा नोंनिया मा थुयेगा दंमोन बाहाय मा दंखा जों मासे मा नयाखै मा दंखानो जोंनि हानि बांबाय जोंनि दखाननि बांबाय जों अमा हायनो थाइबारिखौलायो इंगे ते निजे साग सरिन बांग तो कष्ट न मलाई खा हाबने सिनि हानो नारबने जों कष्ट खाया सतांके फल मानाय कष्ट खायगे सिनि फल मानाय अम तिखे जों खाबो मा दंता आमु लामाव थांपुर पाराव थांपुर पाननो गारिबो खरसासे गुनि दफान बरक संगा तामनि बागिनो दिल्ली थांमोनि तामखौ नों फिराव मरनाय जों केनो अंको सिनि ग्रेटा ट्रिपलेन सिनि दिमाननि बांबाय जों सामाननि बांबाय जों थाङो सानायखा तामनि बागै ग्रेटा ट्रिपलेन नांखानि संजाखा ताम सिनि बरक दफारावबो जोंनि तंके केसेमै तंखा जों जे फान जागा थांफासे जोंनिको केसेमै मा तंखा जों कष्ट सयज जों सयै मालिया सिनि हानो जों नानाय अमतैखे जों मानसबै थांगोन सानायखा बेलाय बेलाय हामबायनि जरा गाहामदमानि बागै खनायमान खना ट्रिपलेन एबा ग्रेटा ट्रिपलेन तामनि बागै नांमानि आबनति बथायथायनि सानानै जायतखा मान खांगा इन कोना फासिंबो जों ताइ खरसे खरंनै आदं रकबाय आदं जुग संबाय कक्सनानि जायतकनाय नायदि जतन यागो माइ बुसुति जाक हनै मानाबो माइसुति लायजाक जतन केबो खेबा नगद थाङै सासिनाय हनै माइसुति जाक केबो खेबा अरन जानाय हनै खरसा खरगनै अररकबो बुरिरक बुथुके बासा लायजाक आं खरसासे बाय कक्सनानि जायतकनाय बरक बायबो जतन थांनाय रक मानुना किफिलि फायनाय रक नामसंनाय रक द आं खरसे बाय कक्सनाय बाहाय मा थांनाय ना थांनाय लाइ थांनाय 27 तारिखआव थांमानि दिनै 4 तारिख ओंखा हनै माना जों 7 दिन ओंखा 9 दिन ओंखा ओंके आसक दिन नगद बिहि साइ बसा ताखु बुहुक यागरै सामुं खिबिबै नरक थांमानि ओ सामुं खिबिबै थांमानि साइ नरक जे आरो खरांथि साइ फायमानि बबन नों दरजाखौ बाहाय मा तंखा 809 दिन नि बेलेखना हामबाय अजराव मिडिया न ताम हुंकाय नगद तंमासे बेलेखना आं दिल्लीनि जंतर मंतर थांमानि बाग बुद्देब तंथत बाहाय तंथत हमले सारा त्रिपुराजो अबहाय टीपीएफ रंग टीडब्ल्यूएफ रंग नखरमान नुगियाखौ हनै बुजतन हामबाय हामबाय इरमानि बागै अगो माइकरि फनो माइ गोनां बहबो उंजा खायमा तंजाखा बनि बागना आं जत्त ताबुकबो गोबांमा बररक फायनानि चाइतुगि तंनारना आं मुसुंगि तंनारनो आं कबुंनानि मुसुंगो अबहायकेन नलग फायना नोंथों एबं बुबागारानि जे इमां तंमानि अबनो जों हारि जों बुरि रंनो फान खरि लायै ओ गटा ट्रिपलेन जों बुरि रंनो बुसकांग फुनुक सिनाय हनै अबहाय ब्रेरा आवस्ति समरगन बेलखना आं खा तंथका तेविसा कचां खायनो जों तेविसा कि फिल्म मामनगे अबा आं खा तंथकजाखा मनगने हामबाय अजराव आउ जे थानचाकेन खरांथि सालायमोन आगि तो आईपीएफ टीबीसी ब्रुमनो ट्रिपलेननि सानमंग चन्द्र मन्त्र खरांथि साव ओ थानचाकी नांकुक मानि दावबता ओ थानचा बसांगो बो कन्टिन्यू तंथुं नि फिर मुं बाहाया आनि बुखा आनि जे छाना मुसुं महंकाय आउ जों अबनि सिगांत आईपीएफ टी रक बाय त्रिपुरा मथर काकजाक हनै सामाने हायपनो जों दिल्ली जंतर मंतर थांगै बरनबो थानचा मामानि बागै बलकन खा तंतका सुदा आं सिमिया आ जगाव चिनि लाबार कुमार बबो त्रिपुरा मथानि अंगै जे गटा त्रिपुरा लन तुयै बजा आर कक सामानि बागै बो आजाराव मुक्ति क्लाइ रेखा हायपनो जोंबो अजाराव थानचा मामानि बागै बिनि मकलनि मुक्ति बो बुबागारन मकलनि मुक्ति हायनो सागो क्लाइ थांगाना हनै अबा हायगे आजाराव कक सामानि बागै बलकन जों तंथका आशा खायो जों बुसकांनि 2023 बो थानचानो मारिवनो जों सामुं तांलायसनै एबा कायसे सोंमुं दङ आंनि गोजारो थानचा तै दफानि बागै ट्रिपलेन नांगौ ग्रेटर ट्रिपलेन नांगौ तेबा हासेव नुगै मानो पार्टीना दरजाक लायै बुलायो तकलायो त्रिपुरासा बाय त्रिपुरासा बुनि पार्टी बायके बुस बुलाया बुनि दफा बायके बुस बुलाया त्रिपुरासा सिकला बाय सिकला बुलाय दङ नोंखरकसा बुरै बरक हिसाबै आबनो बबो हायके नगाबो कि काहाम दा हामिया दा बबो हाय नों मा एक्चुअली अब हायनो जों थानचानि मारिव तंगै बुलाय हंगा बुलायखन जानाय आर जारा बुजियांगै तंगै बुलाय रंनो जों अबनो बुसकांगो बुलाया खाय थानचानि मारिव खायना तलांनाय बागै जों बुरै रक बुसकांगो आगुगै दङ गारिबो नगद थांब्रो ताबुक सोंजागाता ट्रिपलेन तामनि बागै नरक दिल्लीआव थांमानि हनै सोंजागा ताम हनै साननाय बुजियो हामबाय दिबर जराव मिडिया ताखुकनो बेलायनो हामबाय ताम हनैका जों सिनि बुबाग्रानि तैमुंनि जों जन्तर मन्तर थांखासिनि गेटा ट्रिपलेननि बागै आबनो सिनि नायकल मुं आबनो सिनि पाइथाक फाइट आबनो बुबाग्रानि एमांनो जों मुक्तां खायनानि बागै बिनि ग्रेटा ट्रिपलेन सानानि बागै जों जतन एकता खायै जुगदा नंगै जों आरो थानसा मालाय लायो बेबा कक बाक्साखाय तंगै फायमानि बागै आं बेलाय खा तंथका जतन नसिनि यूट्यूब नाय तंनाय ताखुक ताय बुखुक रंनो आं खबंना मुचुंगो जारा ताबुक बो जों थानसानि मारिव फायमिया पाल बाक्साव फायमिया ताखुक ताय बुखुक रंनो आं फायदिहिनो पाल हंकानो सालजों जों दति न गेटा ट्रिपलेन माननाय पाल तंखाय हंकाय आसनो हाम नि कगन आं बुखुक जोंनो सोंसिनाय त्रिपुरा मथा खायनाय रके ग्रेटा ट्रिपलेन मानथों हनै हनो आईपीएफ टी खायनाय रके ट्रिपलेन नि बुमुं सिमिनाव
नरक टिप्रा मथा रक के टिप्रा मथानि फ्लेग सिमिन तुयो IPF ति थांनाय रक के बंग IPF तिनि फ्लेग सिमिन तुयो ब जागाव थानसानि मारि दं नरक थानसाले बुखुगो दंग ताबुक नरक थानसां लाइमानि काइसेफान मारिसे नों थानि नुबजागियाखौ बाहाय फिरा मोननाय आं बेलायनो हामबाय निनि चेनेलनि माध्यमाव कक नङाना कक सानानि सुजुग्रिमानि बागै जे जों ताबुक जराथ' जों नुगै दं IPF ति बर्तमान हापांगो दंगै दंखौ जेहेतु बिनि हापां दं बिनि निर्दिष्ट একটা সংগঠন दं बिनि একটা निर्दिष्ट सिम्बल दं नायनो ओंखाय जेहेतु टिप्रा मथाबो একটা সংগঠन न बिनिबो একটা सिम्बल दं नायनो बिनिबो फ्लेग दं नायनो ओंखाय जों ताबुक जे ग्रेटार टिप्रालेण्डनि बागै दिल्लीयाव थामार जों जयेन्ट एक्सन मेट खौनोसै जों कलायमानि किन्तु सिनि नाहार मुं একটা न ग्रेटार टिप्रालेण्ड दं टिप्रालेण्ड दं जेहेतु जतनो सिन टिप्रासानि हामक्रायनि बागै अबनि बागै सिनि बुबाग्रा साइ दं टिप्रालेण्ड दं ग्रेटार टिप्रालेण्ड दं सिनि बरक जे आनि सिंमंखौ बाहायसे नरक थानसां जाग्रकसे थानसांगै माया खंके नरक नरबाय बक्सा थानसां फायारन नरक बाहायके कबकनाय जे नरक थानसां जाग्रक दलनि रकसे ताबुक थानसां लाई ओंजागिया हाय नुक खसिनि मा ना अब एक्चुअली दीर्घ दिन धरे जों जानजानि संगठन खेमे किसा अब केबें मुं हायंगे जों नुगै दंनाय जे मिलियाहाय किन्तु आस्ते आस्ते जों जे बुबाग्रानि कबक मुंबाय बिनि कक थाइबाय बिनि लक मुंबाय जों जतनो चिन्ति प्रासारक ताबो काहाम काइसिव जों थानसानि दिगि जतनो थाङै दङ एक समय जों जतनो तिप्रा बासि जतनो नुंनाय जे जों थानसा नहनि आं आशाबादि अबनो तै कक सानाय जों जतनो थानसा हनै किन्तु बाक्सा देश ताबुक साइ दङ थानसाया अबहाया बरक जदिनो सय सय सिनि तिप्रासाना हामजाकाय बुबाग्रानि मूल उद्देश्य ककनो बुजिका टिप्रासानो हामजाके तो टिप्रा मथान खायना नांगौ हायया टिप्राव तो गोबां रिजनेल पार्टी दङ बरक बहनो चिनियां तिसि यगनाय टिप्रासारक पातालकना बहनो आनियां तिसि फियक मुं माननाय IPF ति बानायां तिसि फियक मुं माननाय BJP बहनो आनियां तिसि आं डेभलप खायनाय नै टिप्रासारक सामना पयजो जानाय नरक बताबुक थानसांनाय रखजे थानसानि मारि फुनुगै मानिया थानसानि मांफिलि फुनुगै मानिया ताबुक आं अबनो सानाय फिरक मुंया आं कबक मुं सिनारगनाय जे जों ताबुक जे हिनलाय दङ आनि नों देसाका TPF अबहाय सावो IPF ते अबहाय सावो किन्तु सानाय न संगठननि बाबो किसा सानाय न किन्तु सामानि बिसिंतिबो जों जेहेतु जों जतनो सिनि मुजुंगो जों कासे यगजागमा मानानि यगजागमा मानानि सिन बुबाग्रा नों जे ताबुक साकानो जे बबहिनो जों 25 বছর ধরে 70-72 বছর নঙ্গি টঙ্কা जों नुगै दङ प्रत्येकटा सरकारनो जोंनो माने केसा आसारि जोंनो थकक मा हायो किन्तु सिनि महाराज हंकाके बुबाग्रा हंकाके बहानि बाग्रा ब जोंनो कुनु दिनो थकक लागाबो कासे सिनि বিশ্বাস दङ अ বিশ্বাসनि बिसिंतिनो जों ताबु थानसांनानि दरकार अर ब TPF ब IPF ति ब BJP ब तृणमूल हनै सालायावनो जों जारा तिप्रासा खुंथाय बारा हनै दङ सिनि मुंमान दङ तिप्रासा बसा हनै र बरक अबनो कौई कातिउई जों थानसा हनै थायनानि जरा आं कबकनाय बेलाय बेलाय हामबायनि जरा गाहाम माने बागै थायदेन कक सालायगा आं हायनो हाय कक सानाय MDC साक्रा ताइ बुखुक यांगो बाय सपना दङ दादो बाय किसा कक सालायनाय चिनि खुरां नाय दंनाय नगा आसुक्तै ताबु कथाङावै मुंनाय दङ आगरतला बादारघाट रेल स्टेशन तिमि यांगो हायनो हाय MDC टंफिरो सार MDC सारनो नबनो सोंनानि मुसुंगो लाइ थांनाय 27 तारिखो दिल्लीनि जन्तर मन्तर टिप्रालेण्ड ताइ ग्रेटार टिप्रालेण्डनि सानमुंगो खुरां किसानानि बागै थांलायगा निन थानि बुसुक संका स्पेसिफिक संका दं बुसुक बरक थांकना दिनै किफिल मानि बुसुक किफिलका खरसासो कारजाग्रा दं बा आलका सेराव दं खाबो बाहाय ताबुक जराते जों थांमानि तो प्राय 1500 मतो बरक थांका अब जों एकुरेट जों 1500 मतो सगिगा ओंखाय ते दिल्लीवासी बिसिङाव चिन बरक गोबां मा हरियाणा पान्जाब रको जे परि दंनाय बा चाकरि खाइ दंनाय आबरक बाय मिलि अन्तत बिसे पना 1800 ले 18 हयतो 2000 मोटामुटी कासा केजे बरक होगा ओंखाय सबसे गाहामखा ओंखाय आं निजे स्वयं ट्रेनाव थांजाक आंनि नगनि सामुं बागै आं 1 तारिखनि फुंनि 5टान फ्लाइयो बेक खायफायगा এবং দিন প্রথম দিন যে প্রোগ্রাম কা আব সীমাহীন প্রোগ্রাম কা কোনো দিন আং IPF দিন সময়ব দিল্লি থাংজাক এবং নিনি INP দিন সময়ব দিল্লি লাং থাংজাক টিম আনথানি गोबां मा फटो दङ কিন্তু তাকলাই বছর যে जों थागलाय माने बोरै जेराय सबसे সংখ্যা আমতিखे मायागो बोरैनो 300 बोरै थांजाक अलरेडि ए आपति खलाय आं कुनो दिनो ट्रेनो आं ए 300 बोरी नुगियाको किन्तु ताकलायनि चिनि जेता खायतानि ग्रेटार टिप्रालेण्ड राजा जे तिसामानि आवाज ए आवाजनि सुर एमन त्रिपुरा रायजोनि कुना कुना पाहारो जेखाने दङ हुगो हापिगो जेता चिन बर रं नकटां तंनाय र बर फन तो बुखाबो चाका जे ओ मोबाइल नायै जे कुबुइनो चिनि महाराज
লামা কাহাম রমজাক এবং ও লামা কাহামো যত বড়নো জাবি খালাইনাयनि বাगै এমন একটা প্রস্তুতি বরংনি বখাও জাগি যাক অব আং নুকজাক বনি বাगै মহারাজনি গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড হয়তো जों ওয়াসুক মানু অনেক বড় ওয়াসুক মানু উংয়া নেই কিন্তু উংয়া জিনিস উংয়া যেখানে রাজনৈতিক সবাও অহরই এমন কোনো উংয়া জিনিস করে जों निजिबो उंजाक आं निजिबो खाइजाक যেখানে ত্রিপুরাও কনস্টিটিউশনও গরৈ 3টা সিট एसटी 3টা সিট 1988 12 तारिख जों ত্রিপুরাও गवर्नमेंट ऑफ इंडियन बाय एग्रीमेंट खायै 3টা एसटी सीट तुका आगे 17 प्लस 3 ओंखाय 20টা खायगा ताबुकबो এই গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড রাজা যে প্রস্তাব দিছেগা রাজা যে বড় জনগণনি বখাবো জাগিরি রিগা এই ত্রিপুরাল্যান্ড এবং গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড অব বাধ্য অংনা নাংনাय এবং गवर्नमेंट ऑफ इंडियन অবমা बिसोक बिसि जन्तर मन्तर बा दिल्ली थाङि खरां तिसामान यागुलो ত্রিপুরাল্যান্ড एबा ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ড माननाय बा मानथटक पाब्लिक रक नरक नगद थांफुरबो गारि गाफ्रु फ्रक्स ड्राइभार फाना सोङि मन बुइ रखान बरक ত্রিপুরাল্যান্ড मारा मामुखा ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ड मारा मामुखा बिसोक बसनि परे माननाय आबरंनो बबो हायके लिंफिरक अबले अब जों ओ एनसि देबर माहाया लामा गासो एनसि देबर मा साका ত্রিপুরাল্যান্ড मागा बहिनै बरक थाङै बाजि सकलायगा मांस चालायगा কিন্তু চিনিখাই আপতিয়া চিনিখাই যে যেটা প্রতিনিধি থাকনাই যেটা নুগুই ফাইনাই কুবুই কক সানাই এমনি আসে তিনি ন বাজারও রাং খকবারি রহমা হাই গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড হাই খসাইরি মাইয়া হাইছে কক মানে মুখदों आं 100 টাকাनि মুখदों পাইকা তাবুন পাইমালাङो কিন্তু ত্রিপুরাল্যান্ড नों आमति पाइमाया ত্রিপুরাল্যান্ড कै चबानि बिसिंतै आदाय खायनाय अब महाराजनि समाय तांमुं जनगणनि समाय तांमुं चिनि बुरि बदलनि समाय तांमुं बसगां टेस्ट विधानसभायाव माननानै चान्स जादों कामाया तो नाय बसगां 23 विधानसभायाव थंगे सिडिया दाबो ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ড से माननानै चान्स जादों इंगे तांगै जे हनै मानिया ताइ बसर कायसे गरिखा 1.5 बसर नांलिया टेस्ट फाइनानि आ टेसनो जे ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ड मानसिनाय नों आबनो नों गुसना दाखायमोन ना आं आन्तादेलि गुसनारि मे आं सार एमडिसि रबिन्द्रन थानाय ताबुक जे थानचां लायजाक आइपिएफटि बाय त्रिपुरा मथा अ थानचाकि कन्टिन्यू तंनाय दा बानि साकबाय थां नों बाहाय मुसुं माने सिनि तो बखाव जों चिरदिननि बागै जों तना मुसुं जे लांमा तंसाक त्रिपुरासा जे तंसाक अ हासाकाव जों जत्तबायनो थानचाकै तंनानै मुसुं ताउन हेमा जदि थानचा तंमानि यागलो केउ जरि सकागै थाङाखाय सिनि खायने किछु करि तबो सिनि कय मुंखाय थानचा मा तंनाय थानचा तंखाय जों मो थांजाकनाय पिरिं परै तंखाय जों तेबो कमरि थांनाय बनि बागैनो चिनि बुबाग्रा साव पातालनो साव जितेन चौधुरीनो साव राधा चरण संग साव जनजाति मोर्चानो साव नरक फेबिचिरि ताबुक 2023 अ कक्तामनि बागै साजाकबाद आ दिनो न अंक मानानि हिनेला साजाक गया बुबाग्रा कक साया जे 2023 नो ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ড नंगो रिसिना आ कक साया जों नायो पलिटिक्स पावर पलिटिकल पावर 20टा जागा 20टा आबुनि परे जों 15टा बाजा खांखाय जों एकक भाबे जों जरि थानाय एडिसियो जों फुनगुरि खाबले प्रमाणका केबा चिनि एक्सपीरियंस आईपीएफ त्याबो हागेन आगे कक सामानि पावर अफ फाइगोना पावर अफ फान मान खांगा पावर अफ फायै आबुन यागलो चिनि मान थाइना नाया परे ত্রিপুরাল্যান্ড माननाय हनै ताबुक नरक त्रिपुरामो थाबा आईपीएफ बाय कथालाय जाक नरक खायनो हाय तेस नरनि गवर्नमेंट न फाइगा गवर्नमेंट फाइमा बाय हा मानखा ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ড मानखा ত্রিপুরাল্যান্ড मानखा आबो के कोनो अनेक फेललायनाय कोनो तुलनासे तंलाक आं कुरिनि बिसिङो 8 बाय 6 बाय 9 बाय 10 बाय कम्प्रोमाइज खैया चिनि बुबाग्रा सागानु कम्प्रोमाइज सीट तुइ कोनो कम्प्रोमाइज खैया एम तामो ताबुक की गवर्नमेंट दा फाइना नांगरा नाय ना ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ড नांगना ত্রিপুরাল্যান্ड लगे एक संगे दुइटा पेरालाल चिन डिमान्ड खाय गवर्नमेंट बो फाइनांनाय ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ड बो मानांनाय ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ড मानांखाय जों चिनि एसेम्बलियाव बिल पास खाय हरनाय जदि आरो जों संगा गरिसता फाइखाय आबुनि परे जों फाइट खायनाय ताइबो बाहायके मायाबो आबो अन्तत जों पेरालाल दुइटानो चिनि तला कायसा तला तनिना ताके सागा तिसाना आबैया आबोंखा चिनि मूल लक्ष्य एवं चिनि उद्देश्य तार माने सेंट्रल बीजेपी गवर्नमेंट दंगो बीजेपी गवर्नमेंट से ত্রিপুরাল্যান্ড नाय ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ড गे बीजेपी बायनो अलायंस मांगाबो एकटा क्लियर ता ना आनी तिनि जदि ठीक आसे ग्रेटार ত্রিপুরাল্যান্ড बागै जों बाय मु साखर खायै एग्रीमेंट खालाय हांखाय तम तंगा आनी मानानि बागै आना डाइरेक्ट आना एकताय सादि एग्रीमेंट न खायरेका आबन यागुलोबो बीजेपी बाय अलायंस लाइन बागै नरक टियार ना तो कोनो असुविधा करे आनी दिमान से मान छिनानि हिंखायबा
আর তো এলায়েন্স তো অসুবিধা দংবা আবো যদি মমতা তাবক নাই টিএমসি নাই দং ত্রিপুরা রিমাইয়া মমতালে পাকি রিমানাইবা ব আনি বাকি ফাইট খাইনাই বউ গছিলাম মমতানি বিনি তাবুক যে অল ইন্ডিয়াও যে থাঙ্গি দংমানি ব যদি ইনকা ঠিক আছে অল ইন্ডিয়ানি যত লিডার যত পলিটিক্যাল পার্টি যত রিজনাল পার্টি এবং ন্যাশনাল পার্টি না আং কনভিন্স খাই নং গ্রেটার ত্রিপুরালেनि বাগै आं लोकसभा प्रेसार क्रिएट खायनाय इनका तम असुबिदा दं बिन लगी तो अनेक बरक दंनाय बनि बागै जों सिनि नाहार मुंखाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड नम्बर 1 नम्बर 2 मुंखाय 2023 नो नासिंगमानि कारणखा जों त्रिपुरासार थानसा खायै जों ताइ जो फुनुग्रनाय 20 नि जागा जों ताइ सीट दखल खायमा खांखाय जेता 1977 नो निचे मुतुमाना दुईटा विधानसभा निनि शान्तिर बाजार बाय चयलामनो बाहाय के जनरल सीट नो एसटी जों जिदि मानखाबा आ जागा थानसागै ताक्लायबो जों आ लखतिनो बुसखागौ थानसा बाय कप्लायंनानि हिंगांखे हामजांनानि नांनाय खायरकनानि नांनाय जेबे जों नुगै दंखा पार्टी न तरजाक लायै पलिटिकल पार्टी लीडर न तरजाक लायै ताइगैसा पार्टी न बुलायो ताइगैसा पार्टी न रिफिक लायो ताइगैसा पार्टी न कक हामिया सालायो कक एकरेक सालायो निनिबो सावो बुइनिबो सावो आबो हायके 2023 सक्सेस दांमोन नों बाहाय फिरो ताबुक जों अबनि बागै नंनि बिसिं दिन कयनाय आबो तो सक्सेस तो नानि चिनि आसान बिसि नंनि तै जों कयना मुसुंगो ताबुक पाताल कयना जेबेबा हठात के राजानो पुइला प्रदुत सिबुं साग्रदा सादुं पलिटिकल मैन हिसाबै सायमाखाना ताबुक बिनि न ताइ फिरकना नांजागलिया फिरक कांके बतरि थामा खालाय ताबुक जों आईपीएफ तिरकनो जों कयनाय त्या ताउ नों आरो थानसाके फुनुगै फादि ताउ थानसाके फुनुसिरि किन्तु आ जागा दङ ताकेसे किन्तु तिनि रुलिंग गभर्नमेंट तंनाय रक भाई नों जे जों जे थाङै फैलायमोन यागल नों तामखाय ट्रिट खायजागनो आरो हयते नों याकारि फैमा खांखाय जों ताइबो 100 नि बिजों 100% जों किन्तु ताइबो क्राकनि थानाय सिनि कमखाय खायसिदि अब दिल्लीबो बरक ताबो गभर्नमेन्ट एलायन्स तंमानि यागलबो खरकसा कैबिनेट मिनिस्टार खरकसा एमएलए जाबो हायके आरो पार्टिसिपेट खायका बरक फाइमानि यागल बरक तिखलायफान जागमान बरतो फान बरक पार्टिसिपेट खायका बाहिमा तो ना आंखे तो वेल डान सिनाय आंखाय हामकासिनि सानाय दफानि बागै जिनि टिप्रासानि बागै ग्रेटार टिप्रालेण्ड बागै तिखलाय हरजा कांकेबा बंनि बागै फ्यूचर बंनि पलिटिकलनि बागै पुताय लाभ खाबले बेले हामबाय सारन आं हायनो हाय आङो बुकुक सपना बाय कक्सानान थांनाय 9 दिन दरे नग याकारजाक नग ताहु बुकुक याकारजाक बाहाय एक्सपिरियेन्स अ 9 दिन खरकसा बुरै बरक ट्रेन बलायखे जों जालांखाना जानानै नंनानै तंनानै फुनानै अ जागाव तो कम्फर्टेबल नंगिया निन एक्सपिरियेन्स बाहाय हानि बागै दफानि बागै नेक्स्ट जेनेरेशननि बागै थांमानाबो जेसेबानो कष्ट दंथाबो कष्ट हायमा दंया प्रब्लेम तो अब आचायनाय न आसुक जना बरक थांमानि ट्रेन किचा प्रब्लेम लायखा चाथानि किचा प्रब्लेम दैनि प्रब्लेम खितायनि प्रब्लेम अम हाय लायखा पालबा बकक थासे बिसि सावो बकक कम सावो अम हाय लायखा हायफान मेनेज के जों फायलायखा जों आरो 2 दिन गण अवस्था नासुखा जन्तर मन्तर बेलायखाय बाहाय फेलाय मं आगि तो नों तो जों नुगैमान खाजे बांपिलि आगि आईपीपी टंफुर बनरक बिसि ब्रुम न आ जागाव टिप्रालेण्डनि सानमंग जन्तर मन्दरक दरना खालाय फायजाक आगिनि थांमा बाय ताकलायनि थांमानि बाहाय चेन्ज बाहाय आलादा नों बाहाय फिरो बुबाग्रानि वारियर थांमा बां ताकिचा चेन्ज न उंजामान नुकसिनाय आं आगि आईपीएफ तिनंगैबो थांका आईएनपी तिनंगैबो थांका आं आप्रुं गांगाय लीडर बा वार्कारंगै थांगो इंगै ताबुक बुबाग्रानि मथानि इंगै थांमानि हिंगांकाय टीडब्ल्यूएफ थांमानि हिंगांकाय आं अर वारियर खरकसा सोल्जार खरकसा फाइटर इंगै थांगो अब किचा डिफरेंस जों जागो ताइ कायसा डिफरेंस जों हिंगांकाय अमहायके बरक गोबां का थांलायाको ताइ कायसा हिंगांका अब थानचानि मारिनि हाजिं अमहायके नुकजाखा ताम बमहायका थानचानि मारि हिमाले अर वो आईपीएफ टिरकबो बुबाग्रानि थानचानि मारिनि बिसिंतिन खरां यासाग लायैनाय ग्रेटार त्रिपुरालेण्ड एखाबो त्रिपुरालेण्डनि वानसुगुइन ग्रेटार त्रिपुरालेण्ड फान मानथुन बा त्रिपुरालेण्ड फान मानथुन आबो चिनि त्रिपुरा सारंनि बागै गाहाम अमहायकेना थानचानि मारिनि बिसिंति जदि जों अमहायके खलाय दंखांखांखाय अबोनो किचा जुदा हायके नुकजागो थानचाखि कन्टिन्यू तंथों बा तंना नांगौ नों बाबा हायके आबोनो फिरो थानचा कन्टिन्यू मा तंलायनाय शुधु आईपीएफ टिसिमिया जारा आरो टुकरा आंचलिक दल खाय तंनाय रक शुधु आंचलिक दल खायनाय सिमिया आं ताइ तेबो रिंनानि मुसुंगो आरो गणमुक्ति परिषद
और एसटी सेल हिनी दङ और बीजेपी नि जनजाति मोर्चा हिनी दङ फाइसिदि जों अनेक नेशनल पार्टी खालायनाय लेखा नेशनल पार्टी खायनाय जों ता मानखाबा तेबो तला कलगै थांगो फाइदि बुबाग्राने थानचानि मारिनि बिसिंतै जों जदि और ग्रेटर त्रिपुरा लैंड खालायमान खांखाय जे आईपीएफ ती बदल ब बीजेपी बाय गवर्नमेंट तंग एलायंस पार्टनर इंगिनाय बरक से साहस का फाइमान हुंगा खाकोआर खाय जादो फानि बागे वानसुक फाइमान हुंगा नरगो फाइदि हिनै नरंनो बांका बुंमों नारगो बेले बेले कक गाहाम नों फिरमोन खां बाय बाय पाइथाखो कक सानाय नों मोरा थाङै फाइजाक बा थाङै फाइगांके 9 दिननि एक्सपीरियंस बाहाय फिरमोननाय नगो ताखुक बुखुक नगनि जतो ताखुक बुहुरनो याकारे यासक दिन नगनि फादार तंमानि मासाया मा नोंया मा थुयाके बेलेखनो खाक सांगो जों तो थांनाय माने 27 थांनाय माने दिनै 4 डिसेम्बर दिनै लामानि जर्नी के तो किसा पाल गोबां बरक बा किसा सामंग नंबा तंथायरक थुथायरक किसा प्रॉब्लम लायबा आबानो असक प्रॉब्लम या कारण पूरा ट्रेन सिसिनि बुक खालायजाक बा दिनै नगनि जगालै तिलां थांमानि बतंबायो नगनि जगाल माने बादे जागा जागाव ट्रेन बा थागै जामानि बतंबायो हायबानो मेन कक सानानि नाय माने के दिनै त्रिपुरा हा स्टेटनि कायसा प्रॉब्लम बके दिनै एक्जिस्टिं नि प्रॉब्लम बनतैनो जों खरांथि सायखा जों मेमोरेन्डाम रोखा ते गोबां मा इन्डियानि जागा जागानि स्टेटनि आरो एमपिस रो फायखा हायबानो जों बखा किसा कष्टंगो बम हायके के दिनै हानि बोसारंनो भोट रवै जों दिनै एमपि मासाले सनाय रहरमानि बसंनो नायसो फायलिया आबो बेलायखेन बखा कष्टं माहायंखा कारण दिनै भारतवर्षनि कायसा मध्य प्रदेश हायरो दिनै आम आदमी पार्टी नि कायसा लीडर होजानाय नेशनल लीडर होजानाय र बरं से फायै सिनि बाङै चिरि खगै दंफायो आव अ बर' र त्रिपुरा हास्टेव बेलायखेन बांलादेश बै गुरिजात कायसा स्टेट चिकिटिते आ ताइनि स्टेटआव बेलायखेन हेभि लोड ओंखा बरनि लोड बेसि ओंखा बर' सापरेशन डिप्रेशन इकोनॉमिकली सोशली चिनि पलिटिकली चिनि गोबां मादिगिनो चिनि बंचित गइतखा आ कगनो बरबो फिल खायखा किन्तु अबरनो जों सानानै मोसङो जे चिनि हानि आनसि सिगां बुखक सानाय बाबो साखा जे चिनि हानि एमपि जेन जोङो बेलाय आसावै रहरमानि आ बरक जोंनो नायसैफानो नायफैया राजनीति बा बे नायाफानो बनि थैरौ त्रिपुरा हाव थाङै नांफान थांजों नाङैफानो साथों नायसोथ' नायस' फायमा ब्ले बत बनो रहरफ्रावथ' जों जतनो बुट रवैनो रहर ब्ले बाहायके बस बखा स्टान दङै जोंनाव माहायके खलायखा आबो बेलायखेनो बेमान हायंजाखा नि साखायसा नों बाहायके फिरं मंग्रनाय हंगांके दफानि एक्जिस्टिंनि बागै पलिटिकल पार्टीना तर्जा गियावै लीडरना तर्जा गियावै निजिनि पोस्टना तर्जा गियावै सामं खालायनानै जरा फायके हानाय जादों मोनसे आव आबनो जों वानसंनाय के टोटल पपुलेशन चिनि त्रिपुरा हानि कंकलबै कंबारा जों टोटल पपुलेशन बुथुथु साख्लायबै 3 बाग बाखांगा 1 बाग फानो सिन बरंलिया आबानि बागै जों गोबां मानो माइनरिटी सेक्शन दं बेलायखेन कष्टङै दङ आबानि बागै जों ताबो जों नायमानि खांखेनो राजनीति खालायनानै अनेक जरा दङ आबानि बागै जों ताबो जों जत सेक्शननि जत पलिटिकल पार्टीआव इनभल्व थांनाय र चिनि कंबारा र चिनि त्रिपुरा सारनो जों थानसां फायग्रा दि जों कयो चिनि त्रिपुरा मथानि बोरैङैबो कयखा ते त्रिपुरा सानि बोरैङैबो जों कयो जे जों ताबो थानसा मांलायग्रा सिनाय माने के सालसा मियाफ्रासे शट डाउन खालायजाखा बने सगां बो गैंग रेप खालायजाखा मायके दिन बार दिन सिनि प्रॉब्लेम ngै दङ आबाने गेट रिड नानि बागै जों मुभमेन्ट खायनाय बसगां बुबाग्रा सावो बसगां फेब्रुवारि मासाव जों बोरैसिमि 300 जना तेवेसा मुभ खायनाय निने तेसफ्रनि क्वेश्चन खायमानि वा आं खानारगै जों निरनि मुभमेन्ट के असु जरा देतावनाय नो जों आबो जारि दंनाय जों फेब्रुवारि मासाव जों तेकायसा डेट खायफिनाय सुदु बुरि रक्सिमि खालायबै 300 जना जों तेवेसा कैंडल मार्च खायनाय इंडिया गेट नि बसगाङो आबो सिनि बसगांनि मुभमेन्ट नि आबो जारि दंनाय आबोनि बाय निरो चिनि लगे दंदि निरोनि मीडिया नि माध्यमे जों बरन थानि खबर डे टु डे रय तमा माने बाय निरो बेलायखेन हामबाय बेलाय हामबाय नबो नरक नगै मानखाना जों दिल्लीनि सिमिया आगरतला बादारघाट स्टेशनाव थांमानि जरानि सिमि ठीक ताव किफिलै फायमानि जरा दैबो जों फुनुगै दङ नरक नक थाङावै मं नगो आसुक दैनो नुगै मानखाना जों जे मांपली नरक नगो आसुक दै नाय दं माने मांपली इंखा आगरतला बादारघाट रेल स्टेशन नि सिमि लाइव टेलिकास्ट एबा कथां मावै आवाय मुं तिरक जार माल खुंनावै जार गारि नावै केव गारि रिजार्व खायजाक आलका डिविजन दालबिदाल डिस्ट्रिक्ट नि फायजाक जे त्रिपुरा मथाय आईपीएफ नि लीडर्स रक सपोर्टर रक किफिल बायका 9 दिन लामाव एबा दिल्ली हासेव तंगमानि यागुलो ताबुक ठीक हासेव फायसक बायका नक नुखुं कागजाक तंगमानि यागुलो तिनि
जार जार नग नुखुङो जार जार दाखौ बुहुबाय मालायनि थांनाय फेबा कक कतरखाव बसे थांमानि यागुल' तामो मानै फाइका फेबा मानै जा फाइया आबो आ सोंमुं रक गोबां मा दाखौ बुहु रक गोबां मा लुगु रक थांनाय रक सोंनाय एबा सोंजागनाय फेबा चिनि फिरक मुंले चिनि बोखाक्तै जों कक्तमा थुमनाय अबनो साननानै थांगांगेनो मानै फाइनाय आबोया कायसा सानमुं कायसा जबा आबो बिसि कलक मारमै खालायनो नांनाय जरा कलक मारमै खालायनो नांनाय आबोनि यागुल' थानसागे खरां तिसा गांगांके रनायदा रैया आबो हाकतर हापांनि थानि आबोनि बागैनो जों जरा कलक मारमै जों नायनानै चाइटकनाय अ तिप्रा मथातै आइपिएफ टितै बोसांनि जरा रगो तै बबो दल रग थानसाके तिप्रालेन तै ग्रेटा तिप्रालेननि सानमुंगो बोसकांगो दिल्लीनि जन्तर मन्तर सिमिया थाजें बुहुकजो कक सामानि बिसिंथि जों खोनावै मानखा इंडिया गेट बोसकांगो बो केन्डेल लाइट रेली एबा मार्च खालायनानै आबोहाय रिप्लेन रक आबोहाय प्रग्राम बतां रक बरक खायमानि फेबा जों नबनो सानान कक्लायो जों थांमानि जरानि सिमि ताबुक ठीक फिरकमानि जरा तैना रनो थाङा वाय मुं फुनुका फुनुगै दङ फुनुंमानि जरावो कक सालायमानि जरावो सोंमानि जरावो गोबां मानसिनि देरामा खरमारक दंखागोन रक नागारि रजादि मांप्लिति सानाय प्रबिरताय राजा खरनि लगे आं रन्जित चिनि खरां Shinairo bufuru ajai sina bufuru ajai sina Tuibai ohani kothuma Shinairo bufuru ajai sina bufuru ajai sina Bufuru ajai
बुखुरु